জিলা ব্লক আৰু সেলৰ কৰ্মকৰ্তাসকলে মোহেন বুলি ক'লে গম নাপা হাত বজাই দিও ডাঙৰকে হাত এজন ইউপিপিৰ সক্ৰিয় কৰ্মী बिजनि ओनसोलाव गासै 974 गाहायै बिपिएफनि जे दैदेनगिरिफोर आरो मावथिफोर बिथांमोना जोंनि जइन जादों। बिजनिल' नङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मोनफ्रोमबो ओनसोलाव मोनफ्रोमबो समस्थियाव मोनफ्रोमबो जिल्लायाव बेबायदि जोंनि इउपिपिएल हानजायाव जइन जानो होननानै डिमान्ड खालामगासिनो बिथांमोना रायजोफ्रानो गावजों गाव लिस्ट खालामलायनानै जोंनि हानजायाव जोंनि हानजानि नीति आदर्श लोगोसे जोंनि हानजानि दैदेनगिरि कर्मबीर बयजोंबो मोजां मोनजाग्रा बयबोनि गोसो गोरबोआव राज खालामग्रा बयनिबो अरायनिबो अनजाग्रा प्रमद बर' सारनि दैदेननायाव जे सरकार सोलिबाय थादों जोंनि बिटिआर सरकार लोगोसे इउपिपिएल हानजा बे जोबोद मोजां दैदेननायनि थाखायनो आरो जोंनि इउपिपिएल हानजाया सानफ्रोमबो जिहेतु पपुलारिटिया बांबोबाय थादों बिनि थाखायनो जोंनि हानजायाव जयनिं जानाया जोबनो गैयै दा जइन जागासिनो दं। लासै लासैनो नुगोन नोंथांमोना गुबुन हानजाफ्रा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दुरबलनिफ्राय दुरबल जालांगोन आरो इउपिपिएलआ गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगोन। इउपिपिएल हानजाया देरहागोना एकदम 100% खाथां। बावहाय जोङो मोननै समस्ति इउपिपिएल हिसाबै नङा एनडिए हिसाबै जों गेलेगोन। उदालगुरि दरं उदालगुरिखौहाय एनडिए जानानै गेलेगोन आरो बेयाव जोंहा गासिबो टिकेट थाखैनो थांजोबोबा जोंहा बिजेपि हानजानिफ्राय गेलेगोन आरो जोंनि क'क्राझार लकसभा समस्तियाव एनडिएनि जानानै इउपिपिएलआ गेलेगोन आरो एनडिएनि मोखाङाव जोंनि मानगोनां भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि मोनसे हादोरा दावगादों जोङो चन्द्रयान मोनसे फाथायहरनो हादों बेबायदि मोनसे थासारियावहाय एनडिएनि मोखाङाव जेबो मोनसे कम्पिटिटर गैया रावबो जोंजोंहाय बादायनो हानाय नङा। मोननैबो समस्तियाव बिटिआरनि मोननैबो समस्तियाव जोंहा एनडिएनि केन्डिडेटआ देरहालांगोन आरो क'क्राझाराव जोंनि इउपिपिएलनिफ्रायनो जों देरहागोन। बेखौ दाबो फोसावनायनि सम जायाखै बाव एनडिए पार्टिफोरनि गेजेराव जों बावहाय इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि मोनथाम हानजाजों ज' सावरायलायनानैनो मोननैबो समस्तिनि केन्डिडेटखौ थिग खालामनाय जागोन आरो नोंथांमोना सासे मोजां जे केन्डिडेट मोनगोन बेखौ आसा खालामनानै थाबाय थानो हागोन।